दिनैनि समाव प्रेक्टिकेल बसुमतारी बुङोब्ला बयबो सिनायबाय आरो मा जाहोननि थाखाय प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांखौ सिनायो बेखौ नोंथांमोना सावरायदो एबा नोंथांमोना फोरमायहरदो आरो प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा गावनि अनजालि बिसिखौ इउपिपिएलनि आईटी सेलफोरा नुयोब्ला मा जायो बेखौबो नोंथांमोना बयबो मोनथिबाय आरो जोंनि बे खौरां होनायखौ नोंथांमोनाबो गोबां नुना मोनखाबाय बे समाव आरोबाव मुंदांखासिन जाबावदों प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा नाथाय माब्रै मुंदांखा जादों दिनैनि समाव बर' हारिखौ लाजि फोनांदों दिनैनि समाव बर' हारिनि बेबायदि मोनसे गाज्रि मेथाइया जाय प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा देंखो बोनाय मेथाइ खननाय बे मेथाइया हादोर नाङैनो रायजो नाङैनो गिदिर गिदिर खौरां बिजोंफोराव गोसारदों आरो बिथांनि सायाव आयेन बायदियै राहा लानोबो गोबां बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां दुंहाव थासारि जादों प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा आइजोफोरखौ लानानै एबा आइजोफोरखौ फाननाय बाथ्रा होनानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांखौ दुसिदों निन्दा खालामदों आरो बेनि गेजेरावनो सासे जोंनि बर' हारिनि मैखोमै लाइमोन दैदेनगिरि पद्मनि ब्रह्म जाय पद्मनि ब्रह्मआ बे समाव खुदियाफोरनि रैखाथिनि थाखाय गोबां खामानि मावबोदों लाइमोनफोरनि थाखाय एनजिअ बिफानाव थानानै गोबां खामानि मावबोदों पद्मनि ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा बे प्रेक्टिकेल बसुमतारी जाय मुगै जाथाव जाय मेथाइखौ दसे समबो खोनासंजाया जाय मेथाइया दिनैनि समाव हादोर नाङैनो मुगै जाथाव जादों जाय मेथाइनि थाखाय बर' हारिया दिनैनि समाव लाजिनो गोनां जादों बै मेथाइखौ लानानै बेसलेस निन्दा खालामदों पद्मनि ब्रह्म बिथाङा बिथांजों लोगोसे आरो गोबां बर'नि मेलेमजिबि दैदेनगिरिफ्रा लाजिफानो गोनां जादों प्रेक्टिकेल बसुमतारीनि थाखाय दिनैनि समाव बिथाङा गोलाव समनिफ्रायनो बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ गोबां बाथ्रा बुंनानै गोबां लाजि फोनांगासिनो दङ लोगोसे राजखान्थि बिथिङाव बिथाङा बिपिएफ दोलोआव जगदान जाहैनायनि उनाव गोबां मानि बाथ्रा फोरमायदों बिपिएफ दोलोआ दिनै फैयै 25 बोसोराव आगान होबाय नाथाय बिपिएफ दोलोनि सासेबो दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि बुंफेराखै नाथाय 3-2 दानल'सो जादों बिपिएफ दोलोआव थानानै आरो बिपिएफ दोलोआव थानानै मस्ट सिनियर पार्सन बायदि प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा राजखान्थियाव थानानै गोबां बाथ्रा बुंबोदों बै प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङानो दिनैनि समाव पक्स' रेप होननाय जा मेथाइ जाय मेथाइखौ बुंनोनो दिनैनि समाव लाजियो माखासे जोंनि मेलेमजिबिफोरा बे मेथाइनि थाखाय दिनै बर' हारिनि थाखाय बर' हारिया लाजिनो गोनां जादों आरो बेनि थाखाय बे समाव जा प्रेक्टिकेल बसुमतारी बे आयेननि बेरेखायै समाजनि बेरेखायै मेथाइ खनदों बेनि बागै बे समाव आसाम पुलिसखौबो नायबिजिरनानै साजा होनो थाखाय बे समाव खावलायदों बे समाव गेरेन्टि गैया प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा माब्ला गोजा न'नि आलासि जानो हागौ एबा जागोन पद्मनि ब्रह्म बिथाङा बेसलेस फोरमायदों आरो लोगोसे बे मेथाइजों प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा बर' हारिखौ मा फोरमायनो सानदों एबा लाइमोन सिख्ला एबा आइजोफोरखौ मा फोरमायनो सानदों क्लियारिफिकेसन होनो थाखाय गोख्रों दाबि खालामदों दानिया फैदो बिदिब्ला लाइमोन दैदेनगिरि मेलेमजिबि पद्मनि ब्रह्म बिथाङा प्रेक्टिकेल बसुमतारी बेबायदि मुगै जाथाव मेथाइ खननायखौ लानानै माबायदि बाथ्रा फोरमायदों जों बिथांनि बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव लाना फैबावनि बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरग्रोनानै लानाय जाबाय बयबो आंनो मोनसे भिडिअनि लिंक हरदों मैयानिफ्रायनो दिनै आं बेखौ जेब्ला खेवनानै नायदों अब्लाना आं नुदों जे पक्स' रेप बेबायदि मोनसे टाइटेलनि भिडिअ ओंखारदों फार्स्ट अफ अल थ' पक्स'आ माबे बिनि सायाव जोंहा मिथिनांगौ गोबां दङ जों जेब्ला भिडिअ बानायो बे भिडिअखौ जोङो बयबो नेनानै थायो भिडिअनि थाखाय नाथाय बे भिडिअआ एसे इनफर्मेटिभ जायोबा जोङो बयबो मोजां मोनो मैया आं जेब्ला बेखौ मोजाङै नायदों आं दिनै फुङावबो नायदों The Protection of Children from Sexual Offences POCSO Act 2012 बे मोनसे एक्ट आइन It's a comprehensive Indian law aimed at protecting children under 18 from sexual assault, harassment and pornography. The बे POCSO rape जे भिडिअ बानायदों जोङो एक्चुअली मिन्थिनांगोन जे
मानि थाखाय मा इनफरमेशन होनो थाखाय बे भिडिअखौ बानायदों आं गोबाव समनिफ्रायनो गथ'सानि रैखाथिनि थाखाय आं खामानि मावबोनो मोननाय मानसि गुबुन गुबुन NGOsजों आङो जड़ित जानानै आङो गथ'फोरनि थाखाय मावबोनो मोनदों दिनै आं जेब्ला बे भिडिअखौ नुदों आं एसे दुखु मोनदों जे जोंहा जाय बिथांमोना बे भिडिअखौ बानायदों बे भिडिअनि बानायनायनि जाहोना मा इनफरमेशन होनो नागिरदों आं जेब्ला नुदों भिडिअखौ आं जेब्ला खोनासंदों बाव आं नुदों जे हिन्जावसाफोरजों बेरायनाङा पक्सो एक्ट होजागोनबो माने एसे बेसलेस एसे माने बहुत बेसलेस आरो बेखौ जाय बिथांमोना बानायदों आङो बिथांमोनखौ खावलायो बेखौ एकदम बन्द खालामनांगौ आरो एसे मोजां इनफरमेटिभ भिडिअ बानायथों जों बाख्नायो बयबो भिडिअ बानायो बयबो कन्टेन्ट बानायो नाथाय बे कन्टेन्ट माखासेफ्रा एसे इनफरमेटिभ जायोबा जोङो बयबो मोजां मोनो ओंखायनो आङो खावलायो जाय बिथांमोना बेखौ बानायदों बिथांमोना जाहाथे बेखौ एसे बिजिरनानै होथों जे मा हिसाबै बे पक्सो रेप भिडिअखौ बानायदों आरो एसे बुंथिना होथों जों रायजो राजा बिथांमोनखौ बुजायना होथों जे मानि थाखाय बे भिडिअखौ बानायदों होननानै गोजोन्थों